खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आबौनि फिसौ माइ गायनो नागिरदों दैज्लां बोथोरनि। आंहाबो दिनैनिफ्राय हाजिरा गायनोसै। हाजिरा खामला एखेसोना? आंहाबो दिनैनिफ्राय खामला माइ गायनोसै साननैसो गरम बन्द मोननायनि। गोसोम जानायनि। गोसोम जानायनि। आइ मादै जोंखौसो लादो। माइ गायनायालाय बिदिनोखा दा? बिसोर साथा नुफेराखै नै साथायानो। गोजानथारलाय गाबोन आंहा स्कुटिजों फैगोन। सफैबाय दुब्लियाव। गजोबना इयो नै दासो लावगाफिनदों। सनियाखौबो लिंहरदों। मोना थांफिन होननानै एगजाम दंना बेना? एबार फुखाहैदोंमोनलाय बैसागुआव फैबा फुखा होनथारदोंमोन। गोसोम जानोसै। फैसा दंमोन बेहाबो लाबबानो जायो साया नाङोना। फैसासिम लाबोफिनलाय। बे संगिनाया लाबोबाय मैयाबो लाबोदों ने। आथिं ससे ससे गोसोम जादों नोंना। लाखादो नों। नै नोंना फालिया। गाय दे गाय गोसो होनानै गाय। दसे गायखांथ'लायबाय। माइ गायनाया भिडिअ'स लायो नामा? साहा लोंनायनि सम जाबाय आरोना बेनिखायनो आं भिडिअ लाबाय। मेंबायना मेङाखै संगिना? मेंबायना? साहा लोंग्रोनो थांग्रोनोसैलाय। आलिबो गैया दै थाबायबाय था। फैद' साहा लोंहैनोसै। मजा ही मजा। लोगोफोर आं सिगाङाव बुंदोंमोन ना मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे बाबाया आंखौ माइ गायनो होआ होननानै। दा माइ गायनो होबाय आंना। एक्सुवेलि आङो सिगां आथिं बायदों नालाय मोजाङै हामाखैमोन नालाय ओंखायनो माइ गायाखैमोन आरोना। ओमफ्राय दाबो एखमबा एसे साबावो। ओमफ्राय दा आं माइखौ गायग्रा जाबाय आरो। मा लामाया मावनांगौ? साहा लोंनायनि सम। मालपुवा आरो गाइखेर साहा। बेहा लाल साहा। ना मोनदोंमोनलै ना। नै नाया नै। नास्राय नायो। आइ फिसा फिसा। बाबानावलाय कारेन्ट बानायना बानायाखै? रिसार्जबो होनांगौ बावदोंसो आङो। दा बारथ'सिगोन। अखा हाबायलै अखा हाबाय। ओंखाम जानायनि सम जाबाय। ओंखाम जानायनि मा ओंख्रि? दालि ओंखाम पटल भाजा। ये दै हे जाय बिगुमा नै बिसिनावलाय बिगुमा सोर बिगुमा हा बिगुमा बे माइ गायनायनि खनदों नोंखौ बिगुमा होनदों। बे बिगुमा बेबो बिगुमा बिगुमा हौवा बिगुमा हिनजाव। नारें होनानै आखाइ सुबाय।
카도 이제 베르마. 간달 비건. 소야빈. 자유 가시고 호좀세. 내 뭐라 하는 거지? 이게 좀 샵샵으로 나가 된다. Dạ mà biết rồi. 엄마. Chào mày. ơi ra xem mình có sao với các bạn ơi ra xem नै हाथाइसालि सोदो बियो माबा समबार आरो बिस्थिबारावहाय बेवहाय मुसलपुर हाथाइ जायो ओमफ्राय बे हाथाइ खाथियावनो दुब्लिया बेवहाय जोङो दा हाथाइ गैया नालाय आराम जिराय फैनो मोजां बार नांगौ जायो गाबदों सोरियो गैलालै ओरैनो नावलाय सोरियो Yeah, action! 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 rolling. Yeah, rolling action! Yeah. Yeah. 당바이. 아유, 바이. nurse 자등 nurse. 어디야 너? 아부 효말리 नोंखौ सिलेक्ट खालामबाय नों मोनखासिगोन एबार एक्टिंआव फैबाय थानाय गोदान मुभियावहाय एक्टिं सुदे एक्टिं 뭐리야? 뭐리야? 아유. 그게 아프겠네.
बाय दै सोमलायसिगोन ना माइ गायफिननायाव थाङाबा आबैया ना गुरफैनोसैनो गाबोननिफ्राय नैयाव मिथिखाबारियाव बाय बाय